गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। बाक्सानि मसलपुराव उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बांद्राय दुंखावनायनि थाखाय 22 फरायसाफोरा हायाव गोग्लैयो। पेरेडआव बाहागो लानाय समावनो बे जाथाया जादों। सा 22 फरायसाफोरखौ लोरबां थासारियाव देहा फाहामसालियाव थिसनो। डक्टरा फोरमायनाय बादिब्ला बांद्राय दुंखावनायनि जाहोनाव हायाव गोग्लैदों होनना फोरमायदों। रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनि उदांस्रि सानाव मोनसे सोंखारिथाव जाथाय। भबेश कलितानि हादोरनि फिरफिला बिरहोनाया उल्था जादों। रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फिरफिलाखौ उल्थायै बिरहोनाय जाथाया रायजो नाङैनो सावरायजादों। BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फिरफिलाखौ पुलिस बिफानासो साखाफारा खालामो आरो पुलिस अफिसारखौ फिरफिलानि सोमोन्दै मोजाङै जादोंना जायाखै रोखा सोंखादोंमोन होनना, नाथाय पुलिस अफिसारफोरा गासैबो थिगैनो दं होनना बुंनायलाय रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा हादरनि फिरफिलाखौ जेरै दं एरैनो बिरहोनाय जादोंमोन होनना फोरमायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। गावनि मोजां मोननायखौ मोनैनि गावनि जिउखौनो फोजोबना लादों। सासे 18 बोसोर बैसोनि सिख्लाया सटिया पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय नद'आफोर ओनसोलनि दैजिरि गामिनि थागिबि प्रेमचंद नार्जारिनि फिसाजो इस्मिता नार्जारिया गोदोनायाव दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। मैया फुंनि 8:30 रिंगायाव नखराव रावबो गैयै समाव इस्मिता नार्जारिया गावनि जिउखौ फोजोबना लायो होननानै फोरमायदों। नखरनि बिफाया फोरमायनाय बादिब्ला नगदा सेन्टार साखाथियाव थानाय मनाफ्र गामिनि थागिबि अशक सरगियारिनि फिसाला धरणी सरगियारिया इस्मिता नार्जारिजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायबोदोंमोन। मोजां मोनलायबाय थानाय समावनो धरणी सरगियारिया इस्मिता नार्जारिखौ नागारना गुबुन सिख्लाखौ मोजां मोननायखौ मिथिना इस्मिता नार्जारिया बिमा बिफा उन्दुग्रा खथायाव, बिमा बिफाया हाथायाव थांनाय समावनो रावबो गैयै खाबुखौ लानानै दौलें लागायना गावनि जिउखौ फोजोबना लायो आरो बे जाथायाव धरणी सरगियारिया गुबै दायनिगिरि होनना बुंथियो। इस्मिता नार्जारिनि बिफाया गोथै देहाखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय पुलिस बिफाना लानानै थांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गरेस्वरनि सुहागपुरनि औबारि गामियाव लामानि जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा जानायजों लोगोसे 3 लाइमोना गोब्राब जोखोम जादों। रुंसारि जानाय लाइमोनखौ दरं सुक्लाय गामिनि बिपुल निराला होनना मिथिनो मोननाय जादों। जाथाय थिलियाव सुहागपुर आउटपस्ट पुलिसा थांनानै जोखोम जानाय 3खौबो देहा फाहामसालिसिम दैथायहरो। लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायो होनना मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' हारिनिफ्राय नेशनेल फुटबल गेलेगिरि आरो खेल' इन्डियानि सासे कच महरै हाबाफारि मावबाय थानाय सासे गेलेगिरिया सिलिगुरि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनारगाव खाग्राबारि गामिनि सहेन नार्जारि आरो अन्जना नार्जारिनि फिसाला मुसुखा नार्जारिया दायो गोब्राब बेरामाव गोग्लैना दुखु दाहाजों भुगिनांनानै सिलिगुरि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथाङा सासे नेशनेल फुटबल गेलेगिरि लोगोसे खेल' इन्डियानि सासे कच महरै हाबा मावगासिनो दंमोन। नाथाय दा माखासे रांखावरिनि गोनांथि जानानै दङ। बेनिखायनो दानि BTR सरकारखौ खावलायहरदों। लोगोसे रायजो राजाफोरखौ अनसुंथाइ हरनो खावलायदों। नखरनिफ्राय एकाउन्ट नाम्बार 3323
633140427, IBC code SBIN 0000119 आरो फनपे नाम्बार 8638069145 बेयावबो हरनो हागोन। ब्रैथि एशियान ख'ख' चेम्पियनशिपआव गल्ड मेडेलिस्ट देरहासार जानो हानाय मिस रन्जना सरनियानो बिटिसि सरकारा 10 लाख रांनि चेक गथायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।